हेलो लोगोफोर नोंथांमोननिसिम आंनिफ्राय आरो रोजा रोजा खुलुमनाय बावहरनाय थालायबाय। आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आरो इम्परटेन्ट बयनिबो न'खराव जे बुस्थुखौ जोङो सोरनिबा न'खराव बा सोरनिबा आननन न'खर बा सिनाखि न'खर बिसिनियाव जोङो एन्ट्रि खालामनाय लोगो लोगो जिरायनाय लोगो लोगो जोंनो मा बुस्थु होयो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनै मोजां टपिक्स जे बुस्थुआ जे कालसारा गोमानानै थांनो नागिरदों बे कालसारखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव जे बुस्थुखौ शेयार खालामनो नागिरदों बेनो जाहैबाय गय फाथै। नायदो नोंथांमोनहा गय फाथैया बेयो जाहैबाय जोंनि हारिमुनि मोनसे नेमखान्थिल' नङा, बेयो मोनसे गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय बे बुस्थुजों बे नेमखान्थिजों सोलिनायजों लोगोसे जोंनि देहानि थाखाय माबायदि बेनिफिट जाबोगासिनो दं शेयार खालामनाय जागोन। जेरै जोंनावहाय बर' बोराइ नियमाव नैबेफोरबायदि सुनैनि फुराना थेमा थायो, फुराना बथल थायो आरो सोरबा जाहैबाय माने थांखु लाग्रा थेमायाव एसे सोनानै लायो। बेफोरो साननानै नायोबा माखासे पजिटिभ दङ आरो जुदि जाय बिथांफोरा सानो आरो बे सोब बुस्थुआनो लिमिटनि बायह्रा थाङोबा गाज्रिखा, बियो माखासेया गाज्रि जानो हागौ, खिन्थु जोङो मोजांखौल' लाबोगोन, पजिटिभखौ जों लाबोगोन। दिनै आंजों लोगोसे आंनि बिब' आंनि एल्डार सिस्टार सासे सोनथिप्रभा ब्रह्म, बे बिथाङा जिरायनानै दङ। आङो बे बिथांजों माखासे खोथाफोरखौ नोंथांमोननिसिम मिन्थिहोनो थाखाय आङो हागौमानि आङो नाजागोन। दा नोंथांमोनहा बे टपिक्सखौ नायनानै थांदो आरो हेल्थ बेनिफिट, देहानि थाखाय मा बेनिफिट दं, बबे बुस्थुआ देहानि थाखाय मा खहा दङ बेखौ। अके, दा आं आब'नाव सोंनाय जाबाय जे नैबे जेन'बा सुनै दङ, गय फाथै दं। आं जेरै फैनाय लोगो लोगो आब'आ गय फाथै होदों आरो साहा होदोंमोन। आंथ' साहाखौ एसेबां मानि लोङा, आं ग्रिन टि बांसिन लोङो। दा बेनि थाखायनो आङो आब'खौ सोंदों आरोखि साहा लोङाबाबो गय फाथैखौ जोङो जानानै थांनो हायो। बे गय फाथैया एक्सुवेलि बियो जाहैबाय मानसिनि नियम खान्थि, सुबुंफोरनि नियम खान्थिल' ना माबा मोनसे देहानि थाखाय बेनिफिट दङ? सुनैजों आरो फाथैजों बा गयजों मा इम्परटेन्ट, देहानि थाखाय मा बेनिफिट दं आब' नोंनि एक्सपिरियेन्सआव जेनेबा दिनैसिमहालागै? बेनो जोंनि गोदोनिफ्रायनो बर' बोराइनि हुदा। बियो जोङो माने आलासिखौ फैजेनोबा खामफ्लाय होयो, खामफ्लाय होनायनि उनाव रायलायो फंनैसो, नों मानो फैदों, मानो माबादों, बेफोरखौ जों सोङो। बिनि उनाव जोंनाव न'खराव जेबो जानाय लोंनाय जेबो गैयाबाबो जा एसे दं जोंनाव गय फाथैया थायो, जों गय फाथैखौ होयो। बेनिफ्राय जों आलासिखौ रायदावो। जों बे आरो गय फाथै होनो मोनाबा जोङो माने खालि मोननाय मोनो आरोखि। दा बे हिसाबै जों गय फाथैखौ होयो, बे हुदा बर'नि। ओमफ्राय बेनि बादैबो मानसिफोरनि खुगाया मोनामो दे, ओंखाम जानानै हिरिनानै खयएकथा खुगा मोनामो। बे ओंख्रि हाबनानै थानाय हाथायाव गेसावाव खयएकथा बानलु हाबनानै थानाय, ओंखाम हाबनानै थानाय, बिसोरो बिराद मोनामो। ओमफ्राय जाम जायो, बे मोनामनायानो जोंनि खुगायाव जाम जायो, बेनो एम्फौ जायो बुङो खुगायाव। ओमफ्राय बेनो जोंनाव गाज्रि माने उत्पन्न जायो। दा बे हिसाबै जोङो जुदि सुनै जायोबा मानसिफ्रा मोनथिगौ सुनैया खयएकथा जामखौ बुथारो। दा बे हिसाबै जोङो सुनै गय फाथै जायोबा जोंनि खुगा मोनामनाया खारगोन आरो बे हाथाइनि जामा बेखौ बुथारो आरोखि। आंनाव बे एक्सपिरियेन्सआ आंनाव दङ, आं मोनथियो आरोखि बेखौ। माने खुगाफ्राबो जोंना स्रां मोनखायो, बयबो मिथिगौ बे जिनिसखौ आरोखि। दा ओंखायनो जोङो बे जिनिसखौ बारा जानाया गाज्रि, जोङो नांगौखौ जों बेबहार खालामनाया सोब बुस्थुआनो लिमिटआ जाहैबाय देहानि थाखाय मोजां। ग्रिन जिनिसा ग्रिन लिफ, गोथां जिनिसाव जोंनाव सब समाय बहाय केलसियाम थायो आरोखि। दा बे हिसाबै क्लर'फिल थायो गोथां जिनिसाव, जोंनाव बहाय क्लर'फिला मुखुब जायो आरोखि। जों बेफोरखौ बेनोसै आंनि एसेनोसै। बिनानावा आंनाव फैदोंमोन, आंनाव सोंदोंमोन हिसाबै आङो दा बेखिनिखौनो आं बुंबाय आरो बिनानाव सोंनायाव। दिनैनि थाखाय, दिनै बे चेनेलनि थाखाय आंनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय थाबाय। थेंक इउ।
नोंथांमोनहा बेबायदिनो सापर्ट होलांबाय था नोंथांमोनखौ रोजा रोजा सोलोट हरनाय जाहैबाय आरो नोंथांमोन सापर्ट होयोब्ला साबस्क्राइब खालामनानै बेबायदिनो सापर्ट होबाय थायोबा आङो बेफोरबायदि हम रेमेडिस टपिक्सफोरखौ आपडेट खालामबाय थानो मोजां मोनगोन थ' बाय बाय